गोबाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादजों सोनाब गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बै समनि बोखावजायै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव जों गोबाव बोसोर खामानि मावबोखांनायनि उनावहाय दिनै गोबाव बोसोर समा बारग'लांनायनि उनावहाय दिनै जोंनि दख'र आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोना जोंखौ नैबे मोनाबिलि बुब्लियाव लिंहरनानै जिहेतु जोङो दख'र आफादनिफ्राय बिदाय लाबाय, जोंनि हाबाफोरा मावनाया दख'र आफादजों गैलिया, जोङो बे हिसाबै एक्स जाबाय हिसाबै दिनैहाय जोंखौ हांख्रायहरनानै दख'र आफादा बिदाय होदों। गोरबोजों जोङो बरायनानै लादों। दिनै जोंनि दख'र आफादा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादजों खामानि मावबोफानायखौ गोजोननायजों गावसोरनि गेजेरनिफ्राय जोंखौ बिदाय होनाया बिथांमोननि बृहत मोनसे सान्थौ। बिथांमोना जोंनि जि सहाय खालामनाय, बे सहाय खालामनायखौ नोजोर बोनानै जोंखौ जि मान बावबाय, बे मान बावनाया जोंनि थाखाय अरायबो जुगामि जानानै थाबाय थागोन। फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव जोङो सहायनि गेजेरजों जि हायो बाहेरायाव थानानैब्लाबो जोङो बिथांमोननि जि सान्थौ आरो सानस्रि बेफोरखौ फोथांनानै लाखिनायाव जोङो जेब्लायबो मदद थाबाय थागोन। इयुनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि माबायाव प्लेटफर्माव जों गैयाब्लाबो जोङो जि सान्थौ आरो सानस्रि, बे सान्थौ आरो सानस्रिफोरखौ मावफुंनायाव जों जेब्लाबो हेफाजाब हिसाबै लोगो हिसाबै जोङो सहाय हिसाबै जों थाबाय थागोन। बेखायनो बे बुब्लियाव आङो जोंनि सोनाब गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन, जिल्ला आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दिनै बिथांमोना जोंखौ बिदाय होबाय जोबोद गाजा गोमजा आरो जोंखौ मान बावनायनि गेजेरजों, मान बिलाइ बावनायनि गेजेरजों जोंखौ बिदाय होबाय। बेखौ जों गोसो गोथारै गनायनानै लाबाय आरो इयुनाव जोङो बिथांमोननि जि आशीर्बाद बेखौ जोङो जुगामि खालामनानै लागोन आरो जों जेब्लाबो दख'र आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों जेब्लाबो बावनाय नङा। नंगौ, आं बिश्वनाथ जिल्ला माने मा होनो बेखौ UPPL दोलोनि गोदानै जि दाजानाय जोंनि जिल्लायाव गहपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला, बिश्वनाथ नङा बियो गहपुर जिल्ला हिसाबै जोङो दानाय जादों। बिश्वनाथआ आलादायै दानाय जादों। गहपुर जिल्ला UPPL दोलोनि आङो अर्गेनाइजिं नेहाथारियाव बिबान लानानै दङ। दा फैबाय थानाय समाव जिहेतु जोंनि BTC इलेक्सना जानो थांगासिनो दं, फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजाफोरनि जि भट होनायनि जि अधिकार बेखौ जों मोनफुंनो थाखाय आरो रायजो राजाफोरनि भटखौ जोङो मोजां रोखोमै मोनफुंनो थाखाय UPPL दोलोखौ जोङो देरहाहोनो थाखाय जेरैबायदि जानजि खाफ्रादों, बे जानजि खाफ्रानाया फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि मददजों जों मोजां रोखोमैनो भट लानानै जोङो धोनस्रि समस्तियाव जोंनि बिजाथिखौ मोजां रोखोमै देरहाहोनो हानायखौ जोङो जेब्लाबो मिजिंथियो। बेयो बिथांनि बाथ्रा। बिथाङा जिहेतु राजखान्थि दोलोनि सासे बिजाथि हिसाबै गावनि जि बुंनांगौ, गावनि जि भट बिनांगौ बिथाङा बिफैदों। नाथाय जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ जों दिनैनि समाव सोरनि थाखाय भट होनाया मोजां। दा बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। सोरबा BPF दोलो, सोरबा कंग्रेस दोलो बा BJP दोलोआ भट बिफैब्लाबो जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्रा बेवहाय भट होनाय नङा। जोङो जोंनि सार्थनि थाखाय, जोंनि गहपुरनि जि मोनफुंनांगौ सार्थ, जोंनि सनितपुर बिश्वनाथनि जि मोनफुंनांगौ सार्थ, जोंनो जाय खामानिफोरखौ मावनानै होदों बिटिआर सोसननायनि जि खामानि, बेनि अनगायैबो हा हुनि जि खामानि आरो इयुनाव मावनो गोनां जि आद्रा थानाय खामानिफोर दं, बेफोरखौ मावफुंनो जाय दोलोआ दायथ' लागोन, जाय दोलोआ हाबाफारिखौ मोजाङै मावफुंना होदों आरो इयुनावबो मावगोन, बैबायदि दोलोनोसो जोंनि रायजो राजाफ्रा भट होगोन। बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बिथाङा गावनि बुंनांगौखौ बुंदों। बिथाङा गावनि बुंनायजों जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्रा बिथांनो भट होआ।